लेखा खामानि मावबाय असम आयेन आफादनि बुंथिगिरि एबा पानेरि बिधान सभा समस्तिनि एमएलए बिश्वजित दैमारी बिथाङा नोंगौ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय अदला खासिबारिनि देहा नोरजिया फरायसा नुबायथा दैमारिनो इलेक्ट्रिक व्हील चेयार होना मदद खालामदों असम आयेन आफादनि बुंथिगिरि एबा पानेरि बिधान सभा समस्तिनि एमएलए बिश्वजित दैमारिया देग्लाय बोसोरनि HSLC आनजादाव सेथि मासि लाना उथ्रिसार जानो हानाय नुबायथा दैमारिया गाव हारसिंनो थाबायनो हाया बेंगुरा बिथांनि हालोदखौ नुना असम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया नुबायथा दैमारिनो हान्थिनो थाखाय इलेक्ट्रिक व्हील चेयार होना मदद खालामदों बिथांनि मददखौ मोनना नुबायथा दैमारिनि बिमा सोदोमस्रि दैमारिया असम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी बिथांनिसिम साबायखर बावहरदों लोगोसे गोजोननाय फोरमायदों। खुलुमबाय आं नुबायथानि बिमा सोदोमस्रि दैमारी पानेरि समस्तिनि एमएलए आरो आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार बिश्वजित दैमारी सारखौ आं जोबोर धन्यबाद होयो मानो होनबा बिथाङा दाखालि दैमाकुसियावहा मिटिं बरायनायनि मिटिंआवहा बिथांखौ नुनानै बिथांनि थाखाय बि फिसानि थाखाय इलेक्ट्रिक गारि हरगोन होननानै बुंदोंमोन बिथाङा गावहा जेरै बुंनाय बिदिनो थारैनो थाबैनो हरबाय बेनिखायनो आं जोबोर गोजोननाय थाबाय बिथाङा जोंनिसिम गोबां सहाय खालामबाय आरो बिब्दिनो उनाव जोंखौ मोजाङै मोजां सहाय खालामबाय थागोन होननानै जोबोर धन्यबाद होनाय थाबाय।